400네 사리 소존네 1200는 1200 जोंनाव हाबगोन दिनै जोंखौ बखागोन आंथ' फैबाय थाखानांसिगौ दाना नङा लांफैना फैनांगोन र' थ' दिनै बेखिनियानोसै आरो माखासे इउपिपिएलखौ गाज्रि मोननानै जोंनाव हाबगोन दिनै 100-200 जौखि हाबगोननो भाग्यआ मोजां बिसोरो दिनै हाबखानानै लानाया नङा होमबा 400네 사리 소존네 1200는 1200 जोंनाव हाबगोन दिनै भाग्यआ मोजां हाबनानै लाखाबाय 또 아직 এইখিনিখনো আখল লপাও এইখিনিকৈ মই বিদায় লৈছো আগ্রহ মহিলারে বিপিএফ আগ্রহ মহিলারে ধন্যবাদ থাকিল सारा फैबावखागोन बेसे उनावहाय इस्लारि महेश्वर दैमारि राहुल नार्जारि मधुमिता नार्जारि गीना दैमारि बिबारी ब्रह्म सञ्जय ब्रह्म निशा ब्रह्म टन ब्रह्म तिली स्वर्गियारि एलिसन स्वर्गियारि सन्देश स्वर्गियारि जाति बसुमतारि बिनु बसुमतारि बिचित्र बसुमतारि प्रेमला बसुमतारि अनजालि बसुमतारि प्रेमिका बसुमतारि डमिनिक बसुमतारि दशमी बसुमतारि फाउली नार्जारि दिलीप बसुमतारि अनजिमा दैमारि जितेन दैमारि प्रणब बसुमतारि रिनु बसुमतारि जने नार्जारि लाल मुसाहारि विष्णु बसुमतारि लिपलि बसुमतारि बिथांमोना गासैजों 61 दं नैथियाव 2 नम्बर खालबारि बिसोरो गासैजों 181 दं बिथांमोनखौबो फैनो थाखाय खावलायनाय जाबाय बुधुराम बसुमतारि पिंकी बसुमतारि फ्रीडम ममिता क्रिस्टोफर दैमारि ललिता दैमारि दीपेन सिमन दैमारि प्रिय दैमारि प्रतिमा बसुमतारि बेंजलाइग्रा बसुमतारि बानेश्वर दैमारि नीलिमा दैमारि कार्तिक बसुमतारि शशिमोहन बसुमतारि ब्रजेन दैमारि जितेन दैमारि लवश्री दैमारि जोंना मिटिंआ दाबो जोबाखै रायजो राजाफोरखौ खावलायदों जाय गोदान दैदेनगिरि बिसोरखौ नेनो थाखाय खावलायनाय जाबाय सन्तोष गयारि बन्थ गयारि खानुन मुसाहारि पुतुली मुसाहारि रहेन हाजवारि विलियम गयारि अनजालि गयारि महेश्वर बसुमतारि जयंती बसुमतारि आलबर्ट बसुमतारि गीता बसुमतारि शुक्रकान्त हाजवारि अलका हाजवारि प्रसिल नार्जारि रैसुमै नार्जारि जोंसार नार्जारि लकेन बसुमतारि फुलमणि बसुमतारि बलेन बसुमतारि कमला नार्जारि रेबिका नार्जारि बिनेन्द्र नार्जारि मार्जनी लेवेंद्र प्रतिमा सदजीत नार्जारि बेलश्री नार्जारि सानश्री नार्जारि सामेल बरगयारि बिरदाव बरगयारि सनिता बरगयारि डकमेन बसुमतारि रिनुकी बसुमतारि रमेला बसुमतारि नयमी बसुमतारि पितर बसुमतारि लासित मुसाहारि कनिता मुसाहारि रामनाथ बसुमतारि नबिला बसुमतारि सोरांसा नार्जारि फ्लरिना नार्जारि खातिराम नार्जारि सिमां नार्जारि सलमन नार्जारि प्रमति नार्जारि थबियास बसुमतारि टिंग्रिं बसुमतारि बेंजामिन गयारि एलिना गयारि मार्टिउ गयारि सलमन बरगयारि दिलीप बरगयारि मिरियम बसुमतारि निकोलास नार्जारि
अलक सिंह नार्जारी, मानिक बसुमतारी, पदमी बसुमतारी, रनजित नार्जारी, सुमेला नार्जारी, कार्तिक नार्जारी, गीता नार्जारी, जनातन नार्जारी, सोनाली नार्जारी, सहेन बरगियारी, अनिमा बरगियारी, लिदाव बसुमतारी, रकिला हाजवारी, सुबला बसुमतारी, बिजुली